लोगोफोर आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों वालपेपार। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों उत्तम, सबिता आरो सानैसो फाव खालामनाय नुनो मोनबावदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय बिलिफां बर' भिडिअग्राफि चेनेलाव। सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोरबा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।